ब्र एंटारटेनमेंट जुदि नों हिजावखौ गारमारोबा बिब' गोदै लेंनानै मोजां मोनदों बेयाबो फंबाय गोदै लेंनानै बेखौ मोजां मोनदों आरे भाई आं लागोन केला नोंनि हिजावखौ आं लागोन होनदों आङो मिथिबाय आं लागोन आं नोंनिफ्राय आं मोजांसिन आं देखायगोन आङो साला डिभोर्स होनो नागिरदों नोङो हा आं लागोन केला नों गारबाथाय एंटारटेनमेंट आं बुंखायो आं लागोन बाजिखौहाय मिथिबाय जुदि नों गारोबा एंटारटेनमेंट आं लागोन बुंखायो आङो सिदा खोथा बेयो जेबो गिनांगौ गैया प्यार किया तो डरना क्या हा बे मेथाइखौ ओरैनो बरनदों नामा आं लागोन एंटारटेनमेंट ओमफ्राय नों उनाव मेगन सानाङा केला आं लानायखौ नुनानै नों मेगन साना उनाव आंखौ उल्टा पाल्टा दा बुं ओमफ्राय नों आंखौ केला एसेबां मोजां हिन्जाव मोननानै नोङो बेफोरबायदि खाफाल गोनाङासो मोनो नोंबो नोंनि बायदि हिन्जावखौ जादा मोना डाइरेक्ट बुंखायो आं एंटारटेनमेंट नों गाज्रि मोनो मोजां मोनो आं मिन्थिया खाफाल नांगौलै नोंनि बायदि हिन्जाव मोननो बेफोरबायदि हिन्जावखौलाय मा ओइ बे नोंदि फट' सट'फोर लालाबायनाय बेफोरबायदि हिन्जावखौ मा घन्टा लामायावबो मोनो स्टेप लामायावबो खिन्थु नोंनि बायदि हिन्जाव मोननो थाखाय खाफाल नांगौ एंटारटेनमेंट खाफाल नैखौ नांगौ घन्टा मिथिबाय लाइफआव खालि हिन्जावानो जाया मिथिबाय ना हिन्जावाबो मोननै टाइपनि थायो गाज्रिबो थायो मोजांबो थायो स' नों मोजां हिन्जाव नों मोनखादों फार्स्टआवनो नों मोजां हिन्जाव मोनखादों एंटारटेनमेंट जुदि नों बेखौ जुदि गारो सेस नोङो ओइ बे फाथैलाय बिसिनाया मा जायोमोनलाय उनावहाय मा नाम मोनलै बे गुन्दाना हिर' बुंगोन दा बेखौ फाथैलाय बिसिनाय फिल्मखौथ' नुबोखादों खोमा दां नोंथांमोना सिगां माने पुराना फिल्म सिगां फार्स्टनि हिन्जावखौ गारनानै गथ' जाया होननाय ओमफ्राय जे उनाव जे आरो 2 बोसोरफोरनि उनाव जे आरो दुसरा हिन्जाव लानानै जे गासिबो सम्पतिफोरखौ बे हिन्जावा लिरनाय लायो ओमफ्राय फार्स्टनि हिन्जावनियावदि बियो आरो खारलांफिनो गोरिब जानानै भिखारि जानानै बेफोरबायदि जागोन आरो उनावहाय नों गाबफैनाङा आंनि खाथियाव आंनि नांफिनगौमोनलै आंनि हिन्जावखौ आंनि बिमाखौ आंनि नांफिनगौमोन बिदि जानाया नों गाबनो मोना खिन्थु आं डाइरेक्ट बुंखायो एंटारटेनमेंट खोथाखौ खोनासं गाज्रि मोननानै लाब गैयालै आलुआ डाइरेक्ट खोथाखौसो बुंखायो राइट खोथाखौसो बुंखायो मिथिबाय गिदों दासो लागोन होननायखाय गिदों स' मोजाङै मोजां नों हिन्जावखौ लाफिन एंटारटेनमेंट मिथिबाय लोखि गोनां हिन्जाव नोंनियाहाय खाफाल नांगौ खाफाल गोनां नोङो बेफोरबायदि हिन्जाव मोनदों एंटारटेनमेंट वर्ल्ड बुजि मोनखौ आं होदो एला इथिंजाय आरो फंबाय लेंनानै एनिथिं एमजेखौ मोजां मोनदों हा एनिथिं एमजेआबो बिब' लेंनानै इखौ मोजां मोनदों हा हाबा खालामसिगोनानो दा मा इफोरो आसरित खोथा इफोरो बुंनो थाङोबा साननो थाङोबा मिथिबायना प्रिति नार्जारिनि भिडिअखौ आं एसे प्ले खालामनानै होनो दै बियो मा लिरदों आरो ना सर्ट भिडिअ मोनसे आपल'ड खालामदों एनिथिं एमजेजों बेजों ओमफ्राय बियो मा लिरदों टाइटेलावहाय आं खिन्थानि नोंथांमोना नाय नुबायना इयाव मा लिरदों सोरनि थाखाय जावलिया जाखो फंबाय फंबायबो नंबावा स्पेलिंआनो नायखाय व्हाट द मिनिं अफ दा फंबाय हो व्हाट द मिनिं अफ दा फंबाय हो नोंसोर जोंखौ मा बुजायनो सानदोंलै घन्टा आं जोंदों माने आं बिसोरखौ आं मोजां मोनलायनायखाय आं जोङाखै जे फंबाय ओमफ्राय बिब' होनलायना जे बिसोर मोजां मोनलायदों हा पाब्लिकखौ मा एसेबां बुरबक सानदों नामा हा मानि थाखाय इदि खालामदों नोंसोर जेनेबा बुंलाय मा प्रब्लेम दं नोंसिना मोजां मोनलायदोंबा मोजां मोनलायदों बिनानाव लेंब्रा भाई हो गोसथोनाय बिनानाव आरे बिब' ओमफ्राय बेहाबो बुंबाय फंबाय मा घन्टा इफोरो फंबायनि मिनिङा मा जायो व्हाट द मिनिं अफ द फंबाय फार्स्ट टाइम नुबाय दे नोंसोरखौ मानिनांगोन खिन्थु बिब' गोदै लेंनानै मोजां मोनदों बेहाबो फंबाय गोदै लेंनानै बेखौ मोजां मोनदों आरे भाई ओमफ्राय दा आरो बे इसनि सापर्टारफोरा दा आंखौ आरो रायफैलानोसै नोंहा मेगन जादों मा जादों आरे घन्टा नोंनिफ्राय साबसिन दं आंनाव घन्टा मिथिबाय नोंनिफ्राय साबसिन दं आंनाव मिथिबाय नोंनि गार्लफ्रेन्डनिफ्राय मा घन्टा सानदो आलुखौहाय केला खिन्थानांगौ हे खिन्थानांगौ बुं केला खिन्थागोन आङो घन्टा आं बेफोरखौ जेबो सानाखैमोन माने आं बैबो मोनसे आं खर' सादों जि बेहा एनिथिं बिखौ बिब' लांदों हा बेबो बेखौ फंबाय लांदों ओमफ्राय उनाव मोजां मोनलायदों आं बेखौ लानानैसो आं रागा जोंदों आरो ना आं खोथाखौहाय आरे घन्टा मोजां मोनलायदों मोजांमोन ना मा फंबाय बिब' लेंलायनानै मोजां मोनलायनाय बेलाय थोद मोजां मोनाखै आं बेफोरखौ केला बिदि जायो सोरबा बुरबकफोरनि खामानि साला होद